Mencari di kemana? Apa kirian Raya wafat kelihatan Sahabinatullah Ulama berbunuh Dibandingin tangman Saya pertujuan dengan tangman Orang-orang sahabat dibandingin tangman Ada usahakan Lain main now Harga yang berjutaan dibandingin tangman Ini pembayaran tangman Saya pada tangman Boleh ketutupan nabi sawah Raya masuk bumi dan ada mana bantang mana jual perjalanan ya pagi yang nomor ada gebang kesan presiden mereka jabai jauh lalu tangkona dan dia apa itu mawala sini guys jauh dan ini jauh alami wajib saujen naik apa mau tetapi behaya bahagia labutin sampai mendeng mulut apa dalam kau dalam salam tetapi tentang munasabah yang orang ada ada begini dolalai batu rumah sandai apa pari zila patia baparan kami apa foto mereka tentang mana sandainya apa pari upati mereka dolalai Beza boleh katakan cari mana tentang mana ini cenderung untuk mereka dan ini dalam semua tentang mana bejawa itu mereka bapak mana kesenangan mana arti sendiri tak jadi mulut kau nama orang bahasa kata kesenangan sendiri ada online itu jadi kesenangan dalam hari itu लानानै दिनै सारा बुहुमाव बाथौ धोरोमखौ गेवलांसार खालामनो थाखाय नोंथांमोननि ओनसोल नोंथांमोननि प्राइमारि बाथौ थानसालिनि गेजेरजों नोंथांमोना मोनसे मोजां मेसेज होनो नाजादों सारा बुहुमाव थानाय बर' सुबुं माहारि खौसे थानानै जोङो बाथौ धोरोमखौ गेवलांसार खालामनो थाखाय आवगायबोनायनि थाखाय नोंथांमोना दिनैनि बे साननैनि हाबाफारि आरो गाबोन गोथार बाथौ सान बेजों लोब्बा लाखिनानै दिनै बाथौ धोरोमखौ मुलुगाव सिनायथि होलांनो थाखाय नोंथांमोना जाबायदिहाय खामानि मावदों आरो हाबाफारिफोरखौ लादों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै रोजा रोजा साबायखर बावदों उननि समाव नोंथांमोनजों खौसे थानानै जोङो धोरोमारि सावरायनाय बिथिङाव बाहागो लागोन दिनै गोबां गोजाननिफ्राय सफैनो हानायनि आंबो गोजोननाय मोनदों मानो होनबा नोंथांमोनजों खौसे दिनैनि मोनाबिलि समनि आलारि बाथिखौ गोजोननि आलारि बाथिखौ सुबुं माहारिनि गोजोन थासारिनि थाखाय खौसे जों खामानि मावलांनो हानायनि थाखाय आरो जों सारा मुलुगाव थानाय बर' सुबुं माहारिखौ जोङो फोजाखांहोनो थाखाय आरो दिनैनि बे मोनाबिलि आलारि बाथि सावनायानो जोंनि गोजोन आरो खौसेथिखौ लाबोगोन बेनिखायनो दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोननि बे खैला जुलि बिबारसा गुदि बाथौ गौथुमनि जाबायदि मावफारि लादों बे अरायसम जाफुंसारथों आरो थानसालिखौ नोंथांमोननि गेजेराव समायनायै लुफुंनो हाथों नोंथांमोना जाबायदि हाबाफारि लादों बे अरायसम जाफुंसारहोथों आरो जोङो बे बिश्वनाथ जिल्लायाव मोजांसिन मोनसे जायगा लानानै थानसालि लुनायनि हाबाफारिखौ निश्चय सानखादों बेनिखायनो जोंबो सानदों आसामाव थानाय आरो जेसेबां जों दिनै खना खनला थानाय बाथौ सिबियारिफोरनि थाखाय आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टआ जाबायदि दुलाराय बाथौ गौथुमनि नाजानायजों राङारि अनसुंथाइ होनो थाखाय आवगायबोदों बेफोरखौ जायगायाव जाबायदिहाय खामानि मावलांनांगौ बेनि थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावबाय थादों आरो जों दिनै बाथौसिम मोननो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा जाबायदि दिनैनि समाव खामानि मावदों सेन्सासनि खामानि मावदों दिनै गुवाहाटीयाव थानाय बाथौ मन्दिरखौ नाजानानै
2022 मायथाइयाव बेखौ जाफुंसार होनायनि दुलाराय बाथौ गौथुमनि गुबै थांखि आरो बेयो जाफुंगोन होननानै आरो बेखौ नाजानांगोन बयबो जोङो आफा बोराइ बाथौनि सेराव आर'ज खालामनांगोन जाहाथे बे थाबैनो जोङो महर मोनो आरो बेनिफ्रायनो जोङो मुलुगाव थानाय सारा बर' माहारिखौ जों फोजाखांनो हागोन खौसेयै जोङो बाथौ सिबियारि हिसाबै जों बर' समाजखौ बाथौ धोरोमनिफ्रायनो जोङो गेरेमसा बर' माहारि दानायनि बाथ्राखौ जोङो सिमां नुनांगोन आरो सिमांखौ जों मोगथां महर होनो हानांगोन जोङो बे मोनाबिलि समाव गोबां बाथ्राखौ जोङो लाखिनो सानाखै दिनै जोङो मोनाबिलिनि गोजोन आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ जाहोनो थाखाय आवगायनो नागिरदों आंनि बे सुंद' बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि बे गोजोन मोनाबिलि समनि आलारि बाथि सावजेननायखौ जागायनो थाखाय आरो बे आंनि सुंद' बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय दहाय